लोमजादों गोबावसै मामिया आं इमारजेन्सि सोनांनाया गोबाव सम जाबाय दा आंनि गथ' सानै दङ नोंथांमोन रायजो राजाफोरा थाइसे थाइनै आंनि थाखाय अनसुंथाइ हरोब्ला आं मोजां मोनगौ। आइ चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। बे भिडिअआनो जादों जाहैबाय बेमारिनि बागै अनसुंथाइ बिनायनि जन इस्लारिनि अनसुलि बिसि जुनाखि इस्लारिनि बागैहाय बयबो बे भिडिअखौहाय नुखाबाय। दा गोबाङानो आंनावहाय सोंहरदों आरो मा कन्डिसनाव दङ बेमारिखौ डक्टरनाव लांदोंना लाङाखै होननानै सोंहरदों। ओमफ्राय आंथ' खबर लाबाय थानोबो मोनाखै आंबो बेलेग बेलेग बेस्थ' थानाय हिसाबैहाय दा आङो खिन्थालांसिगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो गिबियावनो साबायखर होगोन जाहैबाय जेसेबांनाखि बे बेमारिनि बागैहाय अनसुंथाइ हरदों ओरैबायदि बयबो हरदों सोनानैहाय दा आंहा बुंनानै फोजोबनो खुगायाव राव गैया। दा ओरैबायदि नोंथांमोननि बिजनेसफ्राव इसोरा बांसिन बोर होथों। उनावबो सोनानै हरदों मथा मथि गासैहाय 1,30,000सो फैबाय आरो बेबायदि फैदों अनसुंथाइया। दा ओरैबायदि बाख्नायथाव गोजोनथाव दा सासे निहाथ गैयिखौ बेबायदिनो जों थाइसे थाइनै अनसुंथाइ होनायजों माने बेमारिनिफ्राय बोरै बोखांनो हागौबा सहाय हरनायनि थाखायहाय। ओमफ्राय बेजों लोगोसे जिथुनाखि बेमारिनि हासबेन्ड बियो आंनावहाय भिडिअ खालामनानैहाय हरदों आरो दा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय दा मा अबस्थायाव दङ दा अबेयाव दंहैयो नायलांनो हागोन भिडिअखौहाय। आं दायो आमगुरि बाजारनि लांगोना दैलामबारियावसो दंफैयो। दा भिडिअखौहाय एसे सोंबाय थाहरबाय नालाय मानसिफ्रा मा कन्डिसनाव दं होननानैहाय। ओमफ्राय आंबोथ' बारा खोन्थाजोबबाय थानो हाया नालाय गुबुन गुबुन बेस्थ'आव थानानैहाय। ओमफ्राय दाख्लै सिगांफोर नायदोंमोन आं ओमफ्राय दा आं सम मोनाखै। दा भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय आसा खालामदों नोंथांमोना बयबो बेबायदिनो समावहाय अलखदाव थानाय मानसिफोरखौ जोंथ' भिडिअ खालामग्रा हिसाबैहाय जेरावनो लिंहरो बेयावनो थांनानै भिडिअ खालामहैनो गोनां। दाख्लै बावैसो बेयाव भिडिअ खालामखांनायनि उनाव जोबनो गैयै आंनाव कल खालामनानैहाय रिकुवेस्ट खालामहरदों खावलायहरदों आंबो बे अबस्थायाव दं अननानै भिडिअ खालामफै माफै। ओमफ्राय आं सोरखौ मा होननानै बुंनो माने आंबो एसे हामा मोनदों आरो गोसोआवहाय माने दाख्लैसो आं अनसुंथाइ बिनायनि भिडिअ लाबोबाय ओमफ्राय बार बार लाबोब्लाबा रायजो राजाफ्राबा मा सानगोन माने अनसुंथाइ बिनायल' भिडिअ लाबोयो मायो सानजानो गिलायलांनानै ओमफ्राय आं भिडिअखौहाय एसे उनावहाय बानायगोन होननानै आं बुंथ'नाय जादों। एक्सुवेलि राहा गोथे जानायावथ' मा खालामनो बेमारिखौहाय फाहामनो थाखायहाय सोरबा बायदिया राहा गोथे जानानै थाथारोब्ला माने खावलायहरनोबो गोनां जायो। ओमफ्राय बेमारियाबो नेबाय थाया। दा गोबाव खालामालासिनो नायलांनो हागोन आरो। खुलुमबाय रायजोफोर, आंनि मुङा जन इस्लारि। आं दा गुवाहाटीनि GNRC हस्पिटालाव दंफैयो। आंनि बिसिखौ लाबोदों। दा इउटुबनिफ्राय नोंथांमोननि अनसायथाइ मोननायजों आं दा आंनि बिसिखौ मोजां हस्पिटालाव लाबोनो हाबाय। नोंथांमोननि बिजनेसाव इसोरा आरो रासिनबाव बोर होथों गायनाय फुनाय बिसिनि खामानि मावनायफ्रावहाय। दा नोंथांमोननि मदद मोननानै जा मोनदों बेजों आं बेयाव लाबोग्रोनो हाबाय आरो आं आंनि बिसिखौ एसे मोजांसिन हस्पिटालाव लाबोनो हाबाय। दा बेमारिया एसे साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो दं होनना बुंदों डक्टरा। दहाय आंबो हाबनानै नायदोंमोन, ICU दोनदों। दा बेमारिनि हालादा साबसिन जानानै दं। एसे रायज्लायनो साबसिन हाबाय, हां लानो हाबाय एसे मोजां। रायजो राजानि अननाय मोननानै दा मोजांसिन जाबाय। नङाब्ला आं दा बिदिनो आंनि बिसिखौ बिसिनायाव ओरैनो नायगार दोननाय जासिगौमोन आरो। दा बयखौबो हामबाय होनदों जायफ्रा शेयार आरो अनसुंथाइ हरदोंमोन। आंनि गोसो सिंनिफ्राय बयखौबो हामबाय होबावबाय। आमगुरि बाजाराव फैब्ला नैबेयावनो गालाङो आरोना गारिफ्राखौहाय सानजाथिंजायनिफ्राय नैबेखौहाय बारखोहोआ आरो बैयावहाय एसे पार्किं दोननोहाय एसे प्रब्लेम जायो नालाय। ओमफ्राय बे हिसाबैनो दैलामबारियाव गालाङो आरो नै बेजों सिदा सौबायमोन आमगुरि बाजार। जोंनो ओरैहाय माने दैया बेजों थांबाथ' बाजारानो थांबायमोन। नावा बैयावनो दोनदों हनै दा बैजोंहाय एसे थांदों आरो दैया देग्लायनि बोसोराव बेबायदि आरोखि नै। ओमफ्राय नैबेनो जाहैबाय आमगुरि बाजार। नैबे दैया खानामाख्रा दै भुटाननिफ्राय फैयो आरो दा खुगासेन बै भुटान हाजो आरो मथा मथि बेनिफ्राय आमगुरि बाजारनिफ्राय बारा गोजान नङा। खालामाथि साइडजों थाङोब्ला बारा गोजानाव गैया आरो मथा मथि 20 किल'मिटार 22 किल'मिटारसो जागोन आरो नैबे आमगुरि बाजारनि
ना बाजार ओमफ्राय बेदर बाजार जाहैबाय। नायनोब्ला एसे देखायनोसै आं, गोजानफोरना नुखायाखैबो जानो हागौ आमगुरि बाजाराखौ। नैबे ना किमान पवा 50 थाखानि मोनो आरो नैबेबायदि लकेल ना बिराद गोबां मोनोमोन, ओमफ्राय नांजोब्बाय आरो नैबेयावहाय फानो। दाबो एसे दङ नै लकेल ना। नैबे खुसिया गोगोमनो नै नास्राय खुसिया ने आदा? औ, ओमफ्राय नै ओरैबो दङमोन, नांजोब्बाय। नै बामि नै गोगोमनो मबाइलावहाय फिसा नुदों। नै बेफोर लकेल गोजा नाया। नैबे बामि दे, बेलाय नै बामि मोजांथार नै। ओमफ्राय नै ओरैहाय फैबाय माबा जानानैहाय बिजनि बङाइगाव जानानै फैबाय। ओरै साथाम जाबदों नै ओमफ्राय नै ओरै थांबाय भारत भुटान बर्डार मालिबिथा बागमारा मा होनोमोनलाय आमथिखा बिदि आरो बेनो। ओमफ्राय बाजारा नैबे साइडजोंसो बिराद गिदिर। बाजाराथ' सानजा सोनाबसो जादों, बेलासियावसो जायो बाजारानो। आमगुरिया बाजारा सप्तायावहाय खेबसेल' जायो, माबा बुधबार दिनाव बिदि आरो ओरैहाय। ओमफ्राय लामाया इयाव आसामाला लामा बानायगासिनो दं नालाय दैया एसे माबा जाफैदों। नै जोंना ब्रादार फाबियाननि रेस्टुरेन्ट, बियो बिराद मोजां मोजां मोनजागोन बेयावहाय, गोथाव गोथावनो। नै बेलायनो चिकेन पक'रा, चिकेन कबाब, ललिपप, ओमफ्राय नै मम' दामि दामि बानायो नै बिसोरनो आरो। औ, सानफ्रोमबो मोनजागोनथ' मानसिया। नै मालिकआ, रेस्टुरेन्ट मालिकआ बेनो हेन्डसामखा, जोंज्रो खुसिया महर मामुलिङा। औ, ओरैबायदि मबाइलावखायसो एसे माबा नुबावदों नै ने, आरो मोखाङाव नायलाथ' दाहोनसै बिदि आरो। नै फैनानै जाफैनो गाबाव आरो। एसे बाजार गेजेराव हाबनो आं, एसे सानजा सोनाब जादों नालाय। ओमफ्राय मेन बाजारथारा ओइ खोलाथिंजाय थाबावबाय आरो माबा माबि गस्ला जि फानग्राया। एसे सोरबा बायदिया गोजानफोरना जोंनि आमगुरि बाजारखौ नुवाखैबो जानो हागौ नालाय। गाबोन जागोन, गाबोन बुधबार दिन बाजारा आमगुरिया। नै बिदि आरो नै बेफोर गासैबो जि दखान मा दखान जाहैबाय बेफोरो बिदि। होमब्ला बेखिनियानोसै, आं नोंथांमोनजों ओरैनो जास्ट देखायजेरबाय आरो बाजारखौ।